खुलुमबाय दिनै 12 मार्च 2024 मंगलबार आसामनि धुबरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिलासीपारानि सासे सुबुंखौ उड़िसानि भुबनेश्वराव थैना थानायाव मोन्दों। थैनाय सुबुङा महाराष्ट्र रायजोनि पुनेयाव खामानि नागिरनानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो पुनेयाव साननैसो थानानै पुनेनिफ्राय न' फारसे थांगासिनो दं होननानै न'खराव खोन्थाहरदोंमोन। नाथाय बेखौ उड़िसायावसो थैना थानायाव मोन्दों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय उत्तम सरकार, 32 बोसोर बैसोनि, आरो उत्तम सरकारखौ सोरबासो बुथारखो ना हारसिंसो थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसामनि एन्टि करप्शन बिफाना काछाराव सासे पुलिस एएसआइ खौ रां जाख'नाय केसनि थाखाय उदाङै हमदों। हमजानाय एएसआइ पुलिसनि मुङा जाबाय नमाउद्दिन आहमेद। नमाउद्दिन आहमेदआ सासे मानसिनिफ्राय 6,000 रांखौ दाबिदोंमोन। बिनि उनाव रां दाबि जानाय सुबुङा एन्टि करप्शन बिफाननो कमप्लेन हरदोंमोन आरो बिनि उनावनो पुलिसआ एन्टि करप्शना पुलिसखौ हमदों। मध्य प्रदेशनि सातना जिल्लानि सिङाव थानाय माइहुर गामियाव न'खराव फांसन जाबाय थानाय समाव मिउजिक दामनानै मोसानानै रंजाबाय थानाय समाव बिदा गेदेरा थांनानै बन्द खालामना होनायनि जाहोनाव बिदाखौ रुवाजों गाग्लोबनानै बुथारथारदों। बिदाया मिउजिकखौ बन्द खालामनायनि उनाव फंबाया रागा जोंनानै बिदाजों नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों। बुथारजानाय बिदानि मुङा जाबाय राकेश, 35 बोसोर बैसोनि, आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरि फंबायनि मुङा जाबाय राजकुमार, 30 बोसोर बैसोनि, आरो जाथायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। उत्तर प्रदेशनि जौनपुराव गंसे गारि आरो गंसे ट्राकनि गेजेराव सौदावनानै जाब्रबथाय जानायाव सा 7 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 2 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों, आरो जाथाया जाखांनायनि उनाव ट्राक ड्राइभारा स्पटनिफ्राय खारखोमालांदों। बे समाव ट्राक ड्राइभारखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। आसामाव मासे लख्राया गामियाव फैनानै 3 सुबुंखौ गाग्लोबनानै गामिनि मानसिफोरा खौसे जानानै रागा जोंनानै लख्राखौ हमनानै बुथारदों। आसामनि चराइदेव जिल्लानि सिङाव थानाय बरहाट बस्तिनि 1 नम्बर वार्डआव लख्रानि गाग्लोबनायाव 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव डिब्रुगड़आव फाहामथाय होगासिनो दङ। जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय अनित कुल्लू, साइनिक तान्ति आरो राज। जाथायनि उनाव लकेलनि मानसिफोरा रागा जोंनानै लख्राखौ हमनानै बुथारदों। आइपुवालि दालाङा आं बानायबोनायसो, फिनिशिं जायाखैमोन, नाथाय दा प्रमद बर'आ फिनिशिं खालामना होबाय। प्रमद बर'आ 4 बोसोराव 2 गोदान खामानि मावदों। बेफोर खामानिफोरा जाबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय आरो मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम प्रमद बर'नि गेदेर फट' नुनाय। बे 2 खामानिखौ मावनो हादों। जों बे 2 खामानिखौ मावनो हायासै, दुखुनांथाव बाथ्रा होननानै हाग्रा महिलारिया बुंदों। बे दालां आं बानायबोनायसो, बे आइपुवालि दालां आं बानायबोनाय जाम्बालाय फिनिशिं जायाखैमोन, दा फिनिशिं खालामना होबाय। प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना, प्रमद बर'आ 4 बोसोराव 2 गोदान खामानि मावदों गोदानै, आरो आं बेलेग खामानि मावाखै। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय, बे मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर मोजां फट' नुगोन, नायनो मोजां। बे 2 खामानिखौ मावनो हादों। जों बेफोरखौ मावनो हायाखै, दुखुनांथाव बाथ्रा। बिजाथि जोङो जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखनिफ्राय होननानै डिक्लेयार होयो, बिनि साननै उनाव जोङो केन्डिडेटखौ डिक्लेयार होगोन। केन्डिडेटआ दाबो थिग जाथ'वाखै। सार बिपिएलआवहाय मिशन दङब्ला बिपिएफआव मा दङ? बिपिएफना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो उन्नयन लाखिनायानो जोंनि बेनो मिशन, बेनो बिजन। सार जों नुबाय थादों बे आइपुवालि दैसाखौ दा बेखेवना होबाय। बे दालां आं बानायबोनायसो। क'क्राझार जिल्ला बिपिएल हानजानि बुंथिगिरि जनक उजिरा पृथ्वी नारायण देब मेचनि सायाव गोख्रों बिजाथाय फोरमायदों। थारमाने मिनिथावथाव आं ओरै बुंदों, आङो मानगोनां आब' प्रमिलाखौ रायखांनो गोनां जागोन, जिहेतु पृथ्वीराजनि खोथाखौ जिहेतु रायखांबाय गलायथे। दा इमान बोसोर
इमान बोसोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों थानानै आन्दलनाव जड़ित जानाय गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै आब' प्रमिला मोनहा इमान बोसोर आन्दलन खालामबोबाय रायजो राजानि दानाय खामानियाव बुबाय मन्त्रि जाबोबाय बे इमान गिदिर मोनसे रिपुटेसन गोनां आब' प्रमिलाखौ सामान्य बे गथ' नाबालक पृथ्वीराजजों तुलना खालामनाया बिपिएफना जादों सिबे आंथ' बिपिएफनि बाबा आब' प्रमिलामोनखौ जों बिथांमोनखौ जोङो सनमान होयो खारन आन्दलनाव जड़ित जाबोनाय इमान बर' जाथिखौ दैदेनबोनाय सासे नेताखौ बे पृथ्वीराजजों तुलनामुलक खालामनाया जगायनो खामानि बे बिपिएफनि थाखाय आं बेखौ सह्य खालामनो हाया थ' नों पृथ्वीराजमोननि खोथाखौ नाय दा पृथ्वीराजा सोर जों बयबो मिथिगौ राजा होननानै बेखौ बामखांनानै बिराद गिदिर स्टेटास होबाय आरो मोनसे समाव बेखौ बुंबाय मा बे जोंनि बिटिसिनि मानसि नङा माबा बहेरा गथ' माबा गथ' मानगोना हाग्रामा महिलारानो बुंदों आरो दिनै जुदि बेनो जुदि केन्डिडेट जानो मारनांगौब्ला आरो बे पेनेलिस्टआव फैबायब्ला आब' प्रमिलाजों तुलनामुलक खालामबायब्ला बे पार्टिनि अस्तित्वआ बहा थाङो आसरित खोथा आं जेननाय देरहानायखौ दोनथ'बावदों पृथ्वीराजाथ' बबे दुनियाव देरहानो बे गोजानाव दोनथ'खा पार्टिनि अस्तित्वआ दिनै गोमालांबाय दा बे मोनसे फोरमान जादों जे इउपिपिएलआ जे दिनै बिराद माने जौगानाय लाबोगासिनो दं बिपिएफआ अस्तित्व गैलिया बे बाथ्राखौसो फोरमान खालामनाय जादों आरो नोंथांमोननि दिनै मिडियानि गेजेरजों आं बे बाथ्राखौ बुंनानै बिराद गोजोननाय मोनगोन एमपि इलेक्सनावहाय इउपिपिएल सरकारा क'क्राझाराव देरहागोन बे 100% रोखा बिनि उनाव जे बिपिएफनि जे अस्तित्व बा बिपिएफनि जे नामनिसान थानाय नंला बे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव बे बाथ्रायासो दा फोरमान जादों एकदम स्पष्ट जों देरहागोन इउपिपिएलआ जोंनि जे इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारा जे आदर्शजों जे नीतिजों जोङो दावगालांगासिनो दं जोङो नुदों मा जे 17 बोसोराव जे हाबाफारिफोरा जायाखैमोन जे आसनिफोरा जे जानांगौमोन जे हाबाफारिफोरा जे जानांगौमोन बे हाबाफारिया जायैनि थाखाय दिनै जे बिटिआर एकर्डनि उनाव जे प्रमद बर' मानगोनां बिथां जे दैदेननाय इउपिपिएल सरकार बे सरकारा दिनै जेबादि आसनिफोर लानानै जे दावगालांगासिनो दङ बेवहाय रायजो राजाफ्रा खुनु सन्देह गैया खुनु बेबायदि मोनसे माने माबा गैया जे दिनै दोलै नोगोरै जायैनि थाखाय इउपिपिएलआव गोबां आफाद दल संगठननि दैदेनगिरि रायजो राजाफोरा जगदान जागासिनो दं दले बले आरो बेखौ जों नुयो अनसाय बिथांखिनिफ्राय स्टार्ट खालामनानै आलारि सोरां बेनि उनावहाय नोङो गियान सोरां बिनि उनावहाय नोङो आइजो अनसाय बिथांखि गोबां बेबायदि जेफोर फ्लेगशिप प्रग्रामफोर जे स्किमफोर जे बेफोर आसनिनि दारै रायजो राजाफोरा जे जौगानो जे सुजुग मोन्दों सुबिदा मोन्दों दायो जेफोर जे हाबाफारि जे सोलायबाय थादों बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि बिनि दारै जे अरुणोदय आसनि पिएमएवाइ जायफोर सरकारि न' बे गासिबो हाबाफारिया जे जिनुइन भाबै इउपिपिएलनि सरकारनि आरो जथाय सरकारनि दैदेननायाव रायजो राजाफोरा जथेस्थ' भाबै बे जौगानो सुजुगखौ मोननायनि थाखाय रायजो राजाफोरा अहरे बिराद माने जगदान खालामनायनि थाखाय जोंहा मोनसे कनफिडेन्ट दं एबारनि जे लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव 100आव 100 देरहागोन बे खुनु पदे माने सन्देह जानांगौ गैया साना सानजाहा ओंखारो होननाय सैथो बाथ्रा बायदि जों इउपिपिएलआ एबार देरहानो हागोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।